जोंनि पार्टीनि गोजौनि बिथोन बादियै बे मालागुरि कमिटि हलाव जोंनि बिसिडिसिनि दैदेननायाव दिनैहाय जोङो बिजेपिनि जयनिं प्रग्राम लादों आरो बेवहाय जों दिनै नुदों गासैबो हारिनि माहारिनि बेवहाय जयनिं लादों। बेवहाय माइनरिटिफोरबो दं, राभा दं, राजबंशी दं, बाङालि दं आरो बर' दं। गासै 300नि बारा बेवहाय मानसिफ्रा दिनै जयेन लाबाय। आरो बिथांमोना दिनै जयेन लानायाव जों गोसो गोजोनदों। बिथांमोनहा जे इस्साजों फैदों जों गोसो गोजोनदों। बिथांमोना जिहेतु बिपिएफआव दंमोन खामानि मावग्रा बिसोर खामानि मावनो लुबैयो। दा बिपिएफआव थानानै जेबो खामानि मावनो हाला, बिदि मावनायनि सुबिदा गैया एसे बिथांमोना खामानि मावनो गोसो जानानै दिनै बिजेपिआव हाबदों। आरो जों बुंदोंमोन जोंहा दिनै बिटिसिआव मोननैल' अल्टारनेटिभ दं, मोनसे बिजेपि मोनसे इउपिपिएल। नोंथांमोना इउपिपिएलआवबो हाबनो हायोना जों सोंदोंमोन। बिथांमोननि गोबाङानो होनबाय जे बिजेपिबो इउपिपिएल एखे, सरकारा एखे, जों बिजेपिआव थानानैबो इउपिपिएल मावगोन बे एखे। गतिके जोंहा बेवहाय खुनु रिजार्भेसन गैया, जों दिनै बिजेपिआव हाबगोन होननानै बिथाङा जयेन खालामदों। आरो दिनै जयेन खालामबाय आरो जों आसा खालामदों बिदिनो जोंनि गेजेराव सान्थि खौसेजों जों जौगाखांनाय खालामो। मानोना दिनै गुबुन गुबुन माहारिनि मानसिफ्रा सान्थि लुबैदों, गोजोननाय लुबैदों, जौगाखांनाय लुबैदों। मानोना सान्थि जाब्लासो जौगाखांनाय हाबा मावनो हायो। गोबाङानो साख्रि मावनो हाया, गोबाङानो कन्ट्राक्टर जानो हाया। दा बयबो लुबैदों जाहाथे गामिफ्राव जेरावखि थाङा मानो बिसोर बिजनेस फिसा फिसौबो खालामनो हायो, बेखौ लुबैदों। दा सान्थि परिबेस नङाबा बिसोर हाया। ओंखायनो दिनै बिजेपि सरकार नुनानै आसामाव सरकार, बिटि सरकार, सेन्ट्रेलावबो सरकार बिथांमोना सान्थि परिबेसाव थानानै जौगाखांनाय आरो गावसिनि गोजोननि थाखाय बिथाङा आवगायबोदों आरो दिनै बिजेपिआव जगदान खालामदों। बेवहाय दिनैहाय बिपिएफनिफ्राय बांसिन माखासे जिएसपिनि दं, बाखि रावबो गैया आरो। दा बेवहाय 300नि बांसिन मानसिया दिनै बेवहाय जयेन जादों। आरो जों बेवहाय जयेन खालामनानै नुबाय गोबाङानो गोसो जानानै फैथारनाय आरो गोसो जानानै बिथांमोना बुंदों जों थांलाय फैलाय खालामा, दस्राफोर बायदि जोङा, जों जेरैखिया बिजेपिआव थानानै खामानि मावगोन, जौगाखांनाय जों खामानि मावगोन। आरो जोंहा निरापत्ता नांगौ, बे निरापत्ता बिजेपि सरकाराव जों निरापत्ता होगोन, बिटिसिआव जों इउपिपिएल बा बिजेपि सरकाराव जों निरापत्ता होगोन, स्टेटआव जों निरापत्ता होगोन, दस्रा रावबो होनो हाया होननानै बिथांमोना दिनै बिपिएफखौ गारनानैबाबो दिनैहाय बिजेपि जगदान खालामदों। बेखौथ' जों बुंस'नो हालिया, खिन्थु जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बुंबाय थायो जोंबो बिजेपिआव हाबखागोन। गतिके दिनै जयेन प्रग्राम लाथ'यैया मोजां बिथांमोना होन्दोंमोन, खिन्थु जोंबो बादा होदोंमोन मानसिफोरखौ, नाथाय नांला जों हाबखानोसै, बिसोर फैखायोब्ला जों जयै उनाव ज' जाखागोन। बिजेपिआबो बिदिनो जाय फैयो जोंथ' बादा होनो हाया, जों बेखौ जयेन खालामनो लादों। ओमफ्राय बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदों जों मास मोननै मोनथामसो जयेन जाखागोनब्ला जों जयेन खालामसै होनना बुंदोंमोन, खिन्थु जोंनि रायजोफ्रा नेनानै थानो हायाखिसै। आरो जोंबो बिसोर बुंनाय मथे जों जुक्तिखौ नुदों, बिथांमोना जों हाबनानै थाखानोसै, बिथांमोना हाबफैबावब्ला जों जयेन खामानि मावनोसै, बिपिएफ नंला बिजेपिजों जों जयेन खामानि मावनोसै बे होननानै बिदि बुंनायखाय जों जयेन खालामदों आरो।